हारिनि अलंबार गेदेमा अस्ताद कामिनी कुमार नार्जियारिनि दिनै 25थि थैनाय सान। दिनै अस्ताद कामिनी कुमार नार्जियारिनि थैनाय सानखौ चिरां जिल्लानि 2 नं फाख्रिगुरि गुदि फरायसालियाव मेहेरगोनाङै फालिदों। बिथां गेदेमानि थैनाय सान फालिनाय गेवलां मेलावनो MP रोनगोरा नार्जारि आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लायो। मावफुं सोद्रोमा बिथाङा अस्ताद कामिनी कुमार नार्जियारिनि सावगारियाव बिबार बारनानै मान होना खुलुमो। गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानाय गेवलां मेलावनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया अस्ताद कामिनी कुमार नार्जियारिनि मुङाव ट्रेडिशनेल डान्स स्कुल लुफुंनो थाखाय 1 कौटि रां फोसावनाय जायो। मख'नो गोनांदि अस्ताद कामिनी कुमार नार्जियारिनि बर' हारिनि थाखाय हारिमु बिथिङाव होलांनाय बिहोमाया रावजोंबो रुजुजाया। बिथाङा हारिमुनि गेजेरजों बर' हारिखौ मिथिसार होनाया जोबोरैनो बाख्नायथाव आरो गोसोखांजाथाव। गावनि सिट फान्डनिफ्राय ट्रेडिशनेल डान्स स्कुल गायसननायनि थाखाय मुंखौ मा बुंनो होगोन 1 कौटि देग्लाय होनो थाखाय राजि जादों आरो बेखौ बुंथिनो आंखौ बुंहरदों। दानिया आं मोनसेल' फोरमायदेरगोन बावहाय 1 कौटि रांखौथ' BTR सरकारा हरसिगोन नोंथांमोननो। जोंनि अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि गोसोखांनायनि मुङाव जोङो जा 1 कौटि रांखौ लानानै बर'नि ट्रेडिशनेल डान्स स्कुलखौ जोङो गायसनगोन। बेखौ गायसननो जोंनो हानि गोनांथि जायो। हानि खामानिखौ फोजोबाबा नोंथांमोना 1 कौटि रांखौ मोनबोनाय नङा। नंखायनो आफादबो नोंथांखौ खावलायबाय फैसाखौ मोननायनि सिगां हानि खामानिखौ मावग्रोनांगौ। बावैसोनो जेराव हा बिफाननि दायित्वखौ आङो सामलायबाय दङ आं दहायबो एसे रायज्लायखाबाय। हानि खामानिखौ माबायदि मावनांगौ आं बिथांखौ फोरोंखाबाय। गोख्रैनो मावगोन होननानै आं आसा खालामदों आरो समनि आंखालनि थाखाय जोङो दाबसे जायगायावनो साथामबो थांगोन। आंबो थांगोन, बिथाङाबो थांगोन, बिथाङाबो थांगोन। जों फारि फारि नुजाहैनानै गुबुन गुबुन प्रग्रामाव गावस्राजोबनो नागिरदों। आं ओंखायनो स्पिचखौ लाखिग्रोनाय जाबाय। स्लटनि टाइम बायदि जों थांनो नागिरदों। मोनसेल' खावलायदों बर' हारिया टाइमनि थिखिनिखौ एसे हमनो सोलोंनांसिगौ। टाइम बायदि जायाबा जोंना मेव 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 मोनो, माने जबान होनाय थाखायो नालाय। जिखुनु खामानिखौ प्रग्राम बानायोबा जोंनि दैदेनगिरिफ्रा टाइम बायदि बानायनांगौ आरो टाइम बायदि फैनो हायाबा दा फैखाथार मानोथो फैनांगौ। फैयाबा फैनो नाङा, टाइम बायदि फैनांगौ। रायजो राजाफोर जिखुनु फिथाइखौनो जोङो टाइम बायदि गायोब्ला खायोब्ला बेनि फिथाइया गोदै जायो। ओंखायनो खावलायनाय थाबाय साफ्रोमबोनिसिम गदायैब्लाबो रंजालि बैसागोनि खुलुमनाय गेदेमाफोरनिसिम आरो अननाय आंनिख्रुइ दुइसिनफोरनिसिम अननानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय आरो आं बेवहायनो बिदायबो लाबाय। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।